Beserinay mengjumpa jiwa. Dik sekali video. Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय YouTube चैनल आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दायो जोङो एसे बेरायहैनो नागिरदों आरोना नै स्कुटि सलायगासिनो खोनादोंना खोनायाखै मिथिला दे आङो रायलायनायखौ नै बे बिथांखौ बेरायहोनो लांनो नागिरदों जोङो नै इखौ माने हस्टेल थांसिगोननो ओमफ्राय बेरायनो मोनगोन ना मोननाय नंला होननानै दुखु जागासिनो आरोना ओमफ्राय एसे बेरायहैनोसै थांबाय थानि जोङो दायो ओइ नै आसोलफोरा जिरायगासिनो आनैमोन आरोना गामिनि जोंखौबो लाहर जालायदों आरोना बेसाराफोरा जोङो थांबाय थानोसै दायो जोंहाथ' बेरायग्रायानो गैखाया नालाय जिखुनु जोङो लामा बेरायहैनोसै आरोना नै दिनैयो हाथायबोमोन थांगासिनो ओरै जोंना महर दादानि गिरेज मोनबाय ओरैजाय नै हाजोखौ सौदावहां जाबाय ओरैजाय आइबि ओरैजाय नै जोंनि एलपि स्कुल आरोबाव थांनानै सनाराम सरगियारिनि दखान गोथाव आरो नै जोंना बैसागु फांसन जाग्राया बेयावनो जायो आरोना नै बाजार हाथाय आरोना दिनै नै सेरिना ओइ ओमफ्राय मा लायबावनो अ सनाराम सरगियारिनियाव सौदावनांगौ होनदोंमोन नामा नै सौदावफैबाय आरोना नै सौदावफैबाय नै नायदो नै सरगियारि नुखाबाय दा मेडिकेल माबा ओइ ओंखारदो नै इयाव सौदावफैबाय डाक्टर साहाब ओरैनो जोंना इनो आरोना सरगियारि सारा इनो आरोना जोंना माबा सरगियारि मेडिकेलनि हेड डक्टरा बेनो आरो नैयो हेल्पार थारैनो जोङो सौदावफैमारबाय आजिखालि कमेडिसो देखायनो ओजोंहाय नै पेसेन्टफोराबो दंफैयो जोङो दा ओरै थांनोसै आरोना नै जोंना सरगियारिनि फिसाजो गेदेर इयो नैनो ओमफ्राय मेन बेरायग्राया होलांबाय माने एसानि न'आव थांथ'नि आरोना जोङो दायो ओमफ्रायसो थांगोन ओंखारबाय नै थांनो ओंखारनायावनो फोरमायथिखौ लोगो मोनबाय माबायदों बिमा देखायलाय देखाय बिबौनिफ्राय बिखौ लायबाय आरोना आफा नुदों ओंखायनोथ' नियो ओरैनो बिबौजों फैया आरोना बियो मोनो नालाय नै ना नोंनि लाय नायनि एसे देखायनोसै औ ग्रिन टि ये ब्लेक अ ब्लेक नङा माबासो कफि कालारसो ओमफ्राय ओरैजाय नै पप्स लाबाय पपकर्न सलारे बाबा सला बोरो ड्राइभारालाय जा बेरायनो नागिरदों फोरमायथि बेरायनो नागिरदों ओइथिंजाय थांनो बाहार में जायगा ओइ ये भी जायगा बोला जगह नहीं है किसी जाएगा तो थांगोन तो फै नैल' आरोना ओमफ्राय स्कुटिया मानसिया साब्रै मेथाइया नै मेथाइ लाग्राया बोरो दखुनि मेथाइया खावना लांजागोनलै जों नै लाबाय ओमफ्राय दखानिया नै माबा सोरजोंबासो रायलायगासिनो मा जादों होनदों इयो मा जादों मा फैसा मालै होफैद' र' हासुयोनो इयो थौ नोंसोर बायबाय थालाय दै चल हासुयनो बियो साब्रै जाबाय आरोना हङाखौ लोगो मोनदों मा खालामनो नागिरदों थोरसि बेरायनो wah जिपसि बेखायनो दाउ बेबो फरायगासिनो बिसोरो माबायाव दुब्लि बारियाव गोदो दाउ सिखाव होनोब्ला ड्रन हास्थायनायखौलाय ड्रन नादिया हमने ड्रन हाजोखौबो दा लाहैगोन ड्रनजों मधुपुर तु इफाले ना कोनफाले केला ओ इटु मुखटु डाकी लइसे कोनफाले ओरैनो सोंफ्लादोंमोन आरोना इसिनाव गथ'फ्रा ओमफ्राय बदतामिजि गोजा मोनफैमारबाय नै फैनो होननानै नै बिथांनि साननायखौ जोङो एखेबारे पुरा साक्सेस खालामबाय आरो दा दिनै मा बुंनो बिसोरा
hostelआव थायै नै नुवाखै मेगनफोरा बुथे जालांजोब्बाय ओंखायनो जोङो एसे नेचारखौ देखायफैदों आरोना एसे थान्दा ओरै बैयाव बै लांदां मोनायाव जेराव मानसि गैया बेयावनो थांगोन जोङो माने एसे जिरायनानै मेल गायनोसै आरोना साब्रैमोन आरोना ओमफ्राय साब्रैनि अबस्थायाव इदिल' जानानै फैदों फैदा जेबो नङा खस्थ' मस्थ' दा जोंना नै जाग्रा लोंग्रा लाबोखादों नै बेयावहाय नों लाबाखै नों लाबाखैबा नों मोनजाया होमबा मिथिबाय जों लाबोदों जों मोनजागोन नै नोसै नै बदो दे रेडि तैयारी टेंटेने नानि इखौसो देखायनांगौरा टेंटेने जिला जानानै मा जानो बुस्थुआ साफा होनलाय मिथिबाय नै बिराद बुस्थु दं बेयावहाय नै दै बथलजों बैग्रि फिथाइल' नङाबा मोननैल' बेनिखिनि आरोना थोरसिबो लाबासै जोङो लाबा होननानै हाखु दाखु माने जों फैनो होननानै फैयाखैमोन गोसोखांब्रबना फैनायसो बायदि नै साक्सेस जाबाय आरो नै फैबाय आरोना दे रेडि खालामदो आं नोंसोरखौ दायो ड्रनजों लाबाय दं आरोना नोंसोर सानोब्ला या नै इनि गोमोन फिथरखौ नायदो नै लोगोफोर इनि थुरि नुबाथाय सेन्देल खुनानै थाबायनांगौनो मिथिबाय थुरि नुबाथाय सेन्देल खुनानै थाबायनांगौनो हिन्जाव नायनो थांबाथाय बेनो थुरि बे नोंखौ जाय जिरायनायाव थाफियाव थुदों बेनो थुरि थुरि नुबा जेरावबा थुरि नुबाथाय दालाय थुरिखौ हाया नामा न' लुनो ओमफ्राय सिख्ला नुबा थुरि नुबा बाथि गारो ओमफ्राय वा जाबायानो नै माबायदिखा जालालै बिसोरजों जाला होदोलै होदो जाखां लोंखांसो बेरायनाय आरोना जानानैसो सिगां सोलायनो रोङाबा जायो सिख्ला गोसोथोन रोंनानै हो मा जादों गणेशखौ आयु मा सानदों नोंलाय आजिखालि अट'मेटिक देरो सिख्लाफोराबो थाब थाब देरो थाब थाब जौवो सेंग्राफोराबो एबार 8 मोनगोन इयो एबार मालाय हास्रायावनि नायनो नोंखौ माने हाया आरोना जोङो ओरैबायदि बुरि हाया नायनो थख' बिबारा जि मोजां बारदों दायो जोङो खारनानै एसे मेंनायनि आदा लोंसै आरोना जोंना मोनसे गैया जाबाय सासे मालाय नै मोनसे लोंबाय नै माबायदि जालायदों खिन्थु नोङो इखौ लोंनो मोनामोन अननानै होबाय अननानै होबाय आरोना आंना फंबाया बाबु ओइनो
Golegan, golegan. Golegan. Gauni अनजालिखौ गोसोखांदों मानो सोरखौ गोसोखांदों बुं सोरखौ गोसोखांदों जेनेबा नों इथिं नाहरनानै गोसोखौ माबायदि मोनदों ड्रोन सिस्टेम ओइ गोसोखौ इयो ड्रोन सिस्टेम मोनदों नो ओइ सिस्टेम नै जोंनि स्कुटिया स्कुटिया नुदों ओइ निजोम जाया बेयाव इनार जोंनि साइडनिया Ini, ada kabdan kari. जोङो ओइ गाहायनिफ्राय दलं थांनो नामा दलं थांबावगोन नामा एसे जाय थांबासो ससे थांसै फैदो बिदिया मतलब बे गेले नोंसोर बाबाबो लागोन आं माने आं लानो मोजां मोनदों Dangan ada. जों मालाबा बेलेगाव थांबावगोन बै खैजा जों दा दिनै बेलेगाव दं ओइनो जारुखौ जों दा गाखोनो हायोबा जों जारु ना झारु लांनो हाबायमोन खिन्थु जों दा गाखोनो हाया जों गाखोनो हायोमोन जों गाखोथ'ला जा दा गोसो गैया Ang hayo kagano. Ang arsing punya apa nusuk le alasin punya. ओइ नाङा फैनाङा बाव हारसिं Pertama aku sini kabar hasil. Har jai jasuli ke dalam nusuk. Hai. अबे गोजौआव हाजो गोजौ गाखोनो गाखोदो एखमबा गाखोनोबा एलायनो बेखौनो खिबिन्दों लांनो नामा खिबिन्दों मामि गैयालै मामि थाबा लांगौमोन आं लांमारगोन नै आङो खिबिन्दों लांनो नागिरदों आरोना गोसोमथार ओइ नैयाव दं खिबिन्दोंआ गोसोमबो थायो गुफुरबो थायो दालाय मानसिफोरनि खोलैबा फैखाबाय मानसिफोरनि खिबिन्दोंआ सोरनाबा गिदिर सोरनाबा फिसा थायो नालाय गोसोम इबो गुफुरबो थायो नै गायत्रिया फंबायखौ होसोगासिनो आरोना आं खोन्थानि र' जाखो मा जाखो मिन्थिला आरोना थिगसे स्कुटिखौ जोङो बैयावसो गारबोदोंमोन ओमफ्राय दा खारै फैबाय जोङो माबा हास्थाया बिदिनो खारलांबाय थाबाय आरोना नेथ'बाबो नेथ'नो होआखै एखेबारे खारनोनो हाला जोङो ओमफ्राय गाहाथ' जि गोसा खारो ओमफ्राय खारनोनो हाला नै इखौ खाबाय दंसोमोन जोङो खास्लाबनो मोनदिया नै एसेल' खानो मोनबाय ओमफ्राय मा जाखो खारलांबाय दं मानो बोराबखोथाय मिथिला आरोना बोराबबाय माबा मोनसे बोराबबाय रावबो जेबो बुङाखैमोन आरोना फुरथिसो दंमोन ओमफ्राय एकदम हाजोखौनो फाखोसे गिदिंसिगोन जोङो खारै ओमफ्राय स्कुटियाबो गोजानावसो दङ नङाबा स्कुटिखौ लायफिननो हागौमोन दा नै साबियाबो बिब'नि आखायावसो दङ गायत्रिनि आखायाव मा जाखो बोरैबा मोनजोबानो बिब'आ गाबगुलायबाय आरोना थिगसे जोंबो थिगसे खारा थाबायगासिनो जि गोजान फैबाय नै बे समावनो ओमफ्रायो इ कार्ड डिलिभारिनि फन फैबावबाय आरोना आंनाव एखेबारे नै ओमफ्राय बबेबा जायगायावसो दङ जों उल्था फैफिनलायबाय नै थिगसे थाबायहोबाय जोंखौ थिगसे खारहोबाय आरोना बिब' हालायनो सहायनो मा जाखो मिथिला आरोना थाथ' हासथाय हर जाजोब्बाय नै नुलायलायला नै खोमसि
बेसोरैनो मेंजोब्बाय बिब'आ थिगसे गाबबाय बे दहाय दिनै थिगसे उन्दुसिगोन ओमफ्राय गाबोन मस्लाखौ मोनसिगोन आरोना फेन्दा सानायखौ नै दिदिया साजोबगोन दिदिया ओरैनो उन्दुना थाहैनो मोननाय मोनबाथ' हनलाय नै जोंना सासेया टेपाया गोजांनानै हाला जोंहा आरो गरम जोब्बाय आयौ फावसायफिनसो नागिरदों आरोना नै ओरैजायनो इयो खालाब खारसिगोन बेहा होसिगोन आयौ नै थांबाय थानोसै जोङो दायो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथोंसै आरोना दिनै बिराद इन्टारेस्ट जादोंमोन खिन्थु उनावहाय एसे दुखु जाबाय आरोना बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन माथोआनो चेन्ज जाजोब्बाय बाय बाय